नै प्रमद बर'नि सासन खालाव बिटिसिआव गोबां दाय गैयै मानसिफ्रा फेरेंगामोननि नेतृत्व लानायाव दाय गैयै दंफां फाननानै जाग्रा मानसिफोरखौ बिथांमोनहा गावथारदों। बिटिसिखौ जाय सालायगासिनो दङ, बिथांमोना दिनै डेम'क्रेटिक माने डेम'क्रेसिखौ दिनै बिथांमोना बुथारबाय। सिदलि समस्थिनि सिङाव गोलैनाय माखासे बाजाराव जोङो मा होनो स्ट्रिक्ट इलेक्सन जों केम्पेनिं खालामदोंमोन लाइमोन बिपिएफनिफ्राय। आरो मैया बेलासियाव जोंहा चिरां जिल्ला बिपिएफनि आफादगिरि गाहाय नेथ्रेननो बिथांमोना लाइजाम हरनायखौ जों खोनादों। नोंथांमोना उफ्रा बिसायख'थिनि जानानै बाजार बाजार रेलि खालामबाय थानायखौ नुनो मोन्दों। बेनि सायाव चिरां जिल्ला इलेकसन रिटार्निं अफिसारनिफ्राय नोंथांमोनाव कमप्लेन लेटार थांनायखौ नुनो मोन्दों। बेनि सायाव मा फोरमायगोन? औ, चिरां डिस्ट्रिक्ट बिपिएफनि आफादगिरि गाहाय नेहाथारि बिथांमोननो चिरां डिस्ट्रिक्ट डेपुटि कमिसनारनिफ्राय लाइजाम थांदों होननानै मैया जोंनोबो फोरमायनाय जादों। बाइ इलेक्सननि बाइ इलेक्सनाव जोङो भारत देशनि नागरिक हिसाबै जोङो डेम'क्रेटिक सिस्टेमाव आरो जों डिसिप्लिन आरो पिसफुल मेन्टेन खालामनानै जोङो लाइमोन बिपिएफआ सिदलि समस्थिनि सिङाव गोलैनाय गुबुन गुबुन बाजाराव जोङो बाजार कमिटिनिफ्राय न' अबजेकसन, बिसिनि एनअसि लानानै, बिथांमोननिफ्राय पारमिसन लानानै आरो उइथ इलेक्सन कमिसनार जाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय, बिथांमोननिफ्राय जोङो पारमिसन लानानै डेम'क्रेटिक भाबे आरो डिसिप्लिन आरो पिसफुल मेन्टेन खालामनानै सिदलि समस्थिनि सिङाव गोलैनाय माखासे बाजाराव जोङो मा होनो स्ट्रिक्ट इलेक्सन जों केम्पेनिं खालामदोंमोन लाइमोन बिपिएफनिफ्राय। आरो मैया बेलासियाव जोंहा चिरां जिल्ला बिपिएफनि आफादगिरि गाहाय नेथ्रेननो बिथांमोना लाइजाम हरनायखौ जों खोनादों। जों मान होयो इलेक्सन रिटार्निं अफिसारानो जा, इलेक्सन कमिसनारानो जा आरो डेपुटि कमिसनार, बिथांमोनखौ जों मान होयो। नाथाय जों दिनै बेखौसो बुंनो सानदों, बिटिसिखौ जाय सालायगासिनो दङ, बिथांमोना दिनै डेम'क्रेटिक माने डेम'क्रेसिखौ दिनै बिथांमोना बुथारबाय। दिनै प्रमद बर'नि सासन खालाव बिटिसिआव गोबां दाय गैयै मानसिफ्रा फेरेंगामोननि नेतृत्व लानायाव दाय गैयै दंफां फाननानै जाग्रा मानसिफोरखौ बिथांमोनहा गावथारदों। दिनै टटेलि बिटिसिनि सिङाव थानाय बिटिसिनि जाय रुलिं गभर्नमेन्ट, बिथांमोनहा सिद्दा डिक्टेटरशिप, हिटलारनि सासन खालामनो नागिरगासिनो दं बिटिसिखौ। दिनै बिटिसिआव डेम'क्रेसि गैला। दिनै बिटिसिआव खोथा बुंनायनि मोन्थाय गैला। दिनै बिटिसि ओनसोलनि जायफोरबो इउटुबार, बिथांमोनहा खोथा बुंनायनि बिथांमोना गैला। नाथाय दिनै ससियेल मिडियानो जा बा जोंबादि पार्सनेल हिउमेन बिंआनो जा बा पलिटिकेल पार्टिफोरानो जा, जोंहा इलेक्सन केम्पेनिं खालामनाय मोन्थाया जोंहा दङ। भारत संबिधान आरो मडेल अफ कड कन्डाक्ट भायलेसन खालामा मालासिनो जोङो बिराद डिसिप्लिन आरो पिसफुलि जोङो इलेक्सन केम्पेनिं खालामदोंमोन। नाथाय प्रमद बर' आरो इउपिपिएलआ थोर थोर गिनानै सैथो खोथाफोरखौ जों बाजाराव थांनानै बिथांमोननो फोरमायहैदोंमोन जे दिनै बाजारा मानो डाउन जालांखो, दिनै बिटिसिनि मानसिफोरा मानो रां रुफाफ्रा मानो डाउन जालांखो, बैफोर बाथ्राखौ जोङो बाजार बाजार थांनानै बिनि गुबै दायनिगिरिया प्रमद बर', बिथांनि जुन्थु फाइनान्सियेल जि पलिसि, बे रं जानानै दङ। बिटिसिनि कन्ट्रेक्टार बेसेबां गिदिर गिदिर खामानिफोरखौ प्रमद बर'आ बिटिसिनि बाहेरानि माखासे कन्ट्रेक्टारफोरनो खामानिखौ फानदों, ओंखायनो जोंनि फिसा फिसा बिजनेसफोरा डाउन जालांबाय। बैफोर सैथो बाथ्राखौ जोङो रायजो राजाजों फेस टु फेस सावरायहैनायखौ दिनै प्रमद बर'आ लाजिनाय मोन्दों। दिनै प्रमद बर'आ गिदों, मानोना प्रमद बर'आ अयनाय खालामदों। बे बाथ्राखौ जों सैथो बाथ्राखौ रायजो राजानो फोरमायहैनाय समाव प्रमद बर'आ गिनानै टटेलि हिटलारनि पलिसि खालामनानै अपजिसन पार्टिखौ बिपिएफखौ इलेक्सन केम्पेनिं खालामनो मोना, रायजो राजानि खाथियाव थांनो होआ, बिथांमोनहा बेबादि पलिसि लादों। ओंखायनो जोङो बे प्रमद बर' हाटाव, बिटिसि बासाव, प्रमद बर' हाटाव, डेम'क्रेसि बासाव, प्रमद बर' हाटाव, जोंनि राइटफोरखौ बासाय। दिनै जोंनि राइट्सफोरखौ टटेलि प्रमद बर'आ डिस्ट्रय खालामबाय, कलाप्स खालामबाय। इउटुबारफोरा गावसिनि चेनेलाव मा होनो आनकनस्टिटिउसनेल बिथांमोना होनायनि मोन्थाय दङ। इउटुबारफोरखौ दिनै बिथांमोनहा गावसिनि एगेन्स्टआव खोथा बुंनाय बादि मोनोब्लानो लिगेलि बुंनाय खोथाफोरखौ बिथांमोनहा दिनै साजा होनो नागिरो। दिनै यां स्टुडेन्टफोरा गावसिनि मोनथायनि थाखाय खोथा बुङोब्ला यां स्टुडेन्टफोरखौ बिथांमोनहा साजा होनाय जायो। दिनै जोंनि मानसिया जुदि गावनि हायावनो न' सिमफाय जायोब्ला बै न'खौ नायनो थांनायाव बिथांमोनहा दायनिगिरि होननानै साजा होनो नागिरो। दिनै जोङो सिदलि बाय इलेक्सनाव एमसिसिखौ जोङो भायलेसन खालामा मालासिनो पिसफुलि बाजार बाजार केम्पेनिं खालामनायखौ प्रमद बर'आ थोर थोर गिनानै बिथाङा गावनि पावारखौ रं डाइरेक्सनाव बाहायनो नागिरदों। ओंखायनो जों गिया, इयुथ लाइमोन बिपिएफआ गिया। जोङो भारत देशखौ मोजां मोनो। भारतनि संबिधानखौ जोङो सिमफायाखै, एमसिसि मडेल अफ कड कन्डाक्टखौ जों सिमफायाखै। नाथाय जोङो बेखौनो बुंनो नागिरो, डेम'क्रेसिखौ दिनै प्रमद बर'आ सिमफायबाय। बिटिसिनि सिङाव डेम'क्रेसि गैला। टटेलि पावारखौ प्रमद बर'आ हिटलारनि सासन खालामगासिनो दङ। नाथाय जोङो इलेक्सन कमिसनारखौ मान होयो, डेपुटि कमिसनारफोरखौ जों मान होयो आरो बिथांमोनखौ जों मान होयो। नाथाय जोङो प्रमद बर'नि बे दादागिरिखौ जों एसेबो गिया, प्रमद बर'नि बे अहंखारखौ जों एसेबो गिया। ओंखायनो जोङो "प्रमद बर' हटाओ, डेम'क्रेसि बचाओ" बे आन्दलनजों आरो जोङो बिटिसि ओनसोलाव साफ्रोमबो थाखोनि मानसिफोरनि मोनथाय थानो नांगोन, फोरोंगिरिफोरनि मोनथाय, लाइमोनफोरनि मोनथाय, बेखौ लानानै जोङो प्रमद बर'नि एगेन्स्टआव जों जुजिगोन। बेनि गेजेराव मोनसे सोंथि, आसामनि सासे मन्त्रि इउजि ब्रह्म बिथाङा अपेन मिटिङावनो अरुणदय बिथांखिखौ बिपिएफ आरो कंग्रेसाव थानाय मानसिफ्रा मोना होननानै उदाङै बुंगासिनो दङ। बेनि बेलायाव मा फोरमायगोन? उरखावगोरा ब्रह्म बिथाङा आसामनि मिनिस्टार आरो सासे मिनिस्टारनिफ्राय बेफोरबादि बाथ्राखौ गनाया बिराद दुर्भाग्यजनक आरो जों कन्डेम खालामो। सासे रिसपन्सिबिलिटि मिनिस्टार, बिथाङा इउपिपिएलनि मिनिस्टार नङा, बिथाङा आसामनि मिनिस्टारसो। दिनै आसामनि मिनिस्टार जानानै बिथाङा गावनि सिटिजेनफोरनि सायाव दिनै जेरैबायदि खोथा बुंदों, कमेन्ट होदों। दाखालि आंबो नुदों ससियेल मिडियायाव जे बिपिएफआ अरुणदय होनो हाया, गावसोरसो अरुणदय होनो हागोन होननानै। अरुणदयखौ मोननायनि क्राइटेरिया दंखायो। बे क्राइटेरियाखौ प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकार, उरखावगोरा ब्रह्म बिथांमोना भायलेसन खालामनानै जायफोरबादिया मोननो नांगौ बिथांमोना मोनाखै। गावसिनि पार्टियाव जायफोरबो मोननो नाङा बैफोरबादिसो बिथांमोना होदों। आरो बेखौ जोंनि बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोनहा बिनि सायाव जेरैबादि बेबस्था लानो नांगौ, लिगेलि जोङो एक्सन लागोन। नाथाय जों बेखौनो बुंनो सानो रायजो राजा बिथांमोननि सिगाङाव, सासे गभर्नमेन्ट मिनिस्टारा बेफोरबादि बाथ्रा बुंनो नाङामोन। आरो इउपिपिएल सरकार आरो मानाव गेदेर उरखाव गोरा ब्रह्म बिथांमोनहा बिटिसिआव जायफोरबादि अरुणदय मोननांगौ, मोनथावथाव, बिथांमोननो होआ मालासिनो गावसिनि सापर्टार बिथांमोननो, जाय जायहा मोननाङा बिथांमोना बिथांमोननोसो होदों। ओंखायनो जायफोरबो मोननांगौ बिटिसि ओनसोलाव बिथांमोनहा गोजानाव थानो गोनां जादों। बेफोरबादिखौ जोङो कन्डेम खालामनांगोन। आरो बिनि थाखायनो जों बुंदों, बिटिसिनि साफ्रोमबो जायफ्रा मोननांगौ मोनथायफोरखौ मोननो नांगोन। बिनिनो दिनै जोङो "प्रमद बर' हटाओ, उरखाव गोरा ब्रह्म हटाओ आरो बिटिसिखौ बचाओ", बे जोंनि आन्दलन।